खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि PMA वाइ न'नि थाखाय जिअ टेगिं खालामनायखौ लानानै मोनसे गेदेर खौरां PMA वाइ न'नि थाखाय जिअ टेगिं खालामनायनि समखौ बारायना होनाय जाबाय 22 अक्ट'बरसिम PMA वाइ न'नि थाखाय जिअ टेगिं खालामनायनि समखौ बारायनाय जाबाय नोंगौ PMA वाइ न'नि थाखाय जिअ टेगिं खालामनायनि समखौ 22 अक्ट'बरसिम बारायनाय जाबाय साफ्रोम मोनथावना मुलाम्फा मोनग्राया सरकारनिफ्राय होनाय PMA वाइ न'खौ मोनगोन बेनि अनगायैबो आथिखालाव PMA वाइ न'नि थाखाय जिअ टेगिं खालामनायाव दोलो बासिनानै जिअ टेग खालामनाया सोलिगासिनो थानायखौ जों नुनो मोनदों आरो PMA वाइ न'नि मुङाव राङारि लेनदेन जानाया सोलिगासिनो दं बेनिखायनो PMA वाइ न'नि थाखाय जिअ टेगिं खालामनायाव दोलो बासिनानै जिअ टेग खालामग्रा आरो रां लाग्राफोरा सांग्रां जा जुदि नोंथाङा PMA वाइ न'नि थाखाय दोलो बासिनानै जिअ टेग खालामदों आरो रां लादों अब्ला नोंथाङा खैफोदाव गोग्लैनो हागौ आरो जिअ टेग खालामनायाव रां लाजाग्रा मुलाम्फागिरिफोरा सरकारा फोसावनाय मोनसे नम्बराव अजद होनो हागोन बे फोसावनाय नम्बरानो जाबाय 8638912691 नोंथाङा बे होनाय नम्बराव फन हरनानै अजद होनो हागोन बेजों लोगोसेनो नोंथाङा फैगौ 22 अक्ट'बरनि सिगां PMA वाइ न'नि थाखाय जिअ टेगखौ खालामना लानांगोन मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय HS आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरकारि साख्रि कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं बेनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुलाद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन खुलुमबाय आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो